गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं एसबिआइ कास्टमार सार्भिस पइन्टनि सामलायगिरिनि सायाव गेना खान्थि खालामनायनि अजद थिखांदों। प्रमिला नार्जारी मुंनि सासे आइजोआ रां दोनथुमनायनि सायाव गेना खान्थि खालामनायनि अजद होदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि बाजाराव थानाय कास्टमार सार्भिस पइन्टनि सामलायगिरि आब्दुल आजिज आहमेदनि सायाव। गुबै जाथाया जादों थांनाय 10 एप्रिल खालि प्रमिला नार्जारीया गावनि एसबिआइ बेंकनि एकाउन्टआव 40,000 रांखौ डिप'जिट खालामनो थाखाय सालाकाथि एसबिआइ कास्टमार सार्भिस पइन्टनि सामलायगिरि आब्दुल आजिज आहमेदनि आखायाव होबोदोंमोन। बेनि उनाव एप्रिल दाननिनो 26 खालारखालि प्रमिला नार्जारीया गावनि दोनथुमनाय 40,000 रांनिफ्राय 20,000 रांखौ दिहुननानै लायफिनदोंमोन। मख'नो गोनांदि 3 दाननि उनाव थांनाय 17 आगस्तखालि प्रमिला नार्जारीया गावनि आद्रा थानाय 20,000 रांखौ आप टु डेट खालामना नायनायाव 20,000 रांखौ गावनि एकाउन्टआव नुनो मोननाय जायासै। बेखौ लानानैनो एसबिआइ कास्टमार सार्भिस पइन्टनि सायाव प्रमिला नार्जारीया गोख्रों अजद दैखांदों। प्रमिला नार्जारीया बुंनाय बायदिब्ला गासै 40,000 रां दोनथुमनो होनायाव कास्टमार सार्भिस पइन्टनि सामलायगिरि आब्दुल आजिज आहमेदआ 20,000 रांखौल' जमा दोनथुमनानै थाबावनाय 20,000 रांखौ दोनथुमाखै होननानै गोख्रों अजद दैखांदों। दिनै एबा 19 आगस्तआव क'क्राझार साइ स्टेडियामाव बड'लेण्ड एफसि आरो अडिशा एफसिनि गेजेराव जोलुर बादायलायनाया जागोन। थिग बिब्दिनो थांनाय 17 आगस्तखालि बड'लेण्ड एफसि आरो इन्डियान आर्मि एफटिनि गेजेराव बादायलायनाया जानानै थाङो, जेराव बड'लेण्ड एफसिआ 1 गल आरो इन्डियान आर्मि एफटिआ 2 गल सोनो हानानै देरहासार जायो। बड'लेण्ड एफसिनि थाखाय थांनाय 17 आगस्तआव जानानै थांनाय बादायलायनाया जोबोरैनो गोनांमोन, नाथाय इन्डियान आर्मि एफटिआ बड'लेण्ड एफसिनि हेंथायै गेलेना 2 गल सोनो हाना देरहासार जायो। थिग बिब्दिनो दिनै एबा 19 आगस्तआव जानो गोनां जोलुर बादायलायनाया बड'लेण्ड एफसिनि थाखाय जोबोरैनो गोनां। दिनैनि बड'लेण्ड एफसि आरो अडिशा एफसिजों जानो गोनां बादायलायनायनि समखौ सोलायनानै 4:45निफ्राय गेलेनायखौ जागायनाय जागोन। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ सापर्ट खालामो बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो मावख'आव बर' रावखौ बाहायनांगौनि दाबिजों जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव एबसुआ मेम'रेन्डाम गथायदों। मख'नो गोनांदि बर' रावा आसामनि गनायथि मोननाय गुबुन मोनसे अफिसियेल राव, नाथाय बर' रावखौ सरखारि मावख'फोराव बाहायजानायखौ नुनो मोनाखै। बर' रावा भारत हादरनि 8थि फारिलाइयाव हाबनायनि उनाव आरो आसामनि लोगो एस'सिएट राव महरै गनायथि मोनबाय, आरो जाय रावा आसामनि आयेन आफादावबो बाहायनो मोनबाय आरो बर' रावजों सोंनाय फिननाय खालामनो हानायनि उनावबो। नाथाय माखासे जिल्लाफोराव बर' रावखौ दिनैसिमबो बाहायनायखौ नुनो मोनाखै। बेखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम गथायनाय जायो आरो उदालगुरि जिल्ला बेंगिरिनो 1 दाननि सम होनाय जायो। जुदि 1 दाननि गेजेराव उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो सरखारि मावख'फोराव बर' रावखौ बाहाया, अब्ला बिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होनाय जागोन होनना उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा फोरमायो। थिग बिब्दिनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। क'क्राझार सोरखारि फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि एफल बसुमतारीनि दैदेननायाव क'क्राझार सरखारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मोसाहारि बिथांखौ लोगो हमहैयो आरो लोगो हमनानै बिथांनिसिम गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। बे गोसोखां बिलाइयाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि लांगोना मोखां गेटआव आरो मोनफ्रोमबो बिफाननि मुंखौ बर' हांखोजों लिरनांगौनि थाखाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांनानै गोसोखां बिलाइ गथायो। बिसायख'थि आय'गनि जोबथा फोसावनाय डेलिमिटेशन ड्राफ्टखौ जों गनायनो हाया। बिथांमोना जोंखौ गथ' गोरलैफोरबादि दैयाव सानस्रिनाय थाखुमालायनाय खेला गेलेगासिनो दं। मुं सोलायनाय एबा मुंजों जेबो खोथा गैया। हायोब्ला आलादा उदालगुरि लक सभा हो, हायाब्ला जोंनो नाङा। जोंनि थैजों सोरजिनाय बिटिसि आरो दानि बिटिआरआव जोंहा राजखान्थियारि मोनथाय मोनाब्ला बेबादि गोरोबथा खालामनायखौ जोंनो मानो नांगौ? जोंनि दाबिया बिटिआरआव 2 लक सभा खालामनो नांगौ। बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों रबिन्द्र मोसाहारि बिथाङा। थांनाय 11 आगस्तखालि भारत बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय
डेलिमिटेसन फाइनाल ड्राफ्टखौ लानानै गोजोननाय गैयै फोरमायदों उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरा। बिथांमोना खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बुंदों, बिसायख'थि आय'गआ जोंखौ लानानै गेलेदों, जोंखौ गथ' गोरलैफोर बादि खालामदों। नाथाय बिथांमोननि बेफोरबादि खामानि मावनायखौ जों एसेबो गोजोननाय मोनाखै आरो माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। बियाब दाफामनायाव फेलें जानायनि उनाव BTR हालामनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। थारैनो गोख्रों सोमावसारनायजों मोननो हानाय गोहोखौ आसाम सरकारा गावनि आवथायाव लांनो नागिरदों। मानि जाहोनाव थाखानाय एबा सोलिबाय थानाय गरेस्वर आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरसालिखौ बोखारनानै कामरुप रङियायाव लांनो बिथोनलाइ फोसावदों। BTRनि आवथायाव थानाय गरेस्वर आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरसालिखौ मुसलपुरनिफ्राय बोखारनानै कामरुप रङियायाव लांनो बिथोनलाइ फोसावनाया बेसेबां गनायजाथाव? बेखौ लानानै BTR हालामनि सांग्रां रायजो राजाफ्रा मा राहा लागोन? बे खौरांखौ लानानै जिल्लानि रायजोफोरनि गेजेराव गोजोन गैयै थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थाना आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरनाया आथिखालाव कामरुपनि रङियानि बिजिरसालियाव जासिगोन। बे बाथ्राखौ गुवाहाटि गोजौ बिजिरसालिया रोखा खालामनानै होदों। बे खौरांखौ लानानै बाक्सा जिल्ला नाङैनो मोनसे बेले-बेजे थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै समाजारि आफाद आरो BTRनि मोननै गोख्रों राजखान्थियारि हान्जाया बेनि सायाव मा राहा लागोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। सिखावनि सन्देहआव सासे बर' लाइमोनखौ बुनानै जिउ फोजोबदों। जाथाया जादों तामुलपुरनि तिनिपुखुरियाव। जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ बिन'द ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जिउ फोजोबग्रा सुबुंनि मुंखौ तिनिपुखुरि गामिनि थागिबि बलाय दास होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। जाथायसालियाव तामुलपुर पुलिस बिफाना सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायो आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ फोजोबग्रा बलाय दासआ दायो खारखुमानानै दं। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।